खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै आंना बोराया माने बियो मैया मोनानिमोन आरोना भिडिअ'आहा। ओमफ्राय आं दायो नै भइस डाबिं होगासिनो। बे भाजा एवगासिनो थानाया आंनि बोराय। ओमफ्राय आं माने मैया मोनायावहा ओंखाम जाला होननानै उन्दुबायमोन आरोना माबासोआव 6टासोआवनो खोमा आं भिडिअ' आरि आपल'ड होखांनानै मैयायो उन्दुबायमोन आरोना ओंखाम जाला होननानै आं उन्दुबायमोन। ओमफ्राय बोराया माब्लाबानो इसिङाव थांनानैहा नै आलु भाजा एवबाय, ओमफ्राय आंनि थाखाय रुटि सावबाय ओंखाम जाया होननायनि थाखाय। सावनानै माने सावदों होननानै आंनो खोन्थायाखैबो आरोना। ओमफ्राय आं मा मावगासिनो दङ इदि सानदोंमोन। ओमफ्राय आं भाबिदों मा बाहेरावहा पाबजि गेलेबाय दङ इदिसो सानदोंमोन आङो। उनावहा आंनोथ' सारप्राइज होफैबाय बेडरुमावनो लाबोनानै, माने जों थाग्रा रुमावहानो लाबोनानै आंनो होफैबाय आरो आलु भाजि रुटि लाल साहा बिदिहाय। ओमफ्राय जि अनथावथाव मोनबाय आङो। ओमफ्राय जानायसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था बे भिडिअ'खौहा। माने आं उन्दुबाय थानायावहानो बियो केमेराबो खालामना दोनहैबाय आरोना नैबेखौबो बे गावनो खालामनानै लानानै एवगासिनो आरोना। ओमफ्राय आं दायो भइस डाबिंल'सो होगासिनो दङ। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना। माने गगा मोननायफोरा हरावहा ओंखाम जाबाथाय बारा जायो होननायखाय आङो जाला होनना उन्दुबायमोन आरोना, जेबो जाला होननानै। ओमफ्राय बे माब्लाबानो इसुङावहा थांनानै आलु भाजा एवदो गावनो, रावबो थिनाखैबो। ओरैनोथ' बे माने न'आवहा बिदि बारा संनायनि बिदि लेनदेन गैबाङा आंनि बोराया, मानो होनबा न'आवहानो मानसि दंखायो नालाय, मा दङ आं दङ थ' बारा बिदि संनाय जाया। ओमफ्राय आं लोमजाबाथाय बिदिनो रुटि आरि बानायो आरोना। थेवबाबो आं बानायदो होनना सानाखैमोन आरोना हरावहा, आंनो खोन्थायाखै नालाय बियो सिरि सिरि बानायनानै माने आंनो सारप्राइज होबाय आरोना। ओमफ्राय गावनो भिडिअ'बो बानायना दोनबावो। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला। दायो बियो आलु भाजि एवगासिनो, रुटिबो सावगोन, ओमफ्राय लाल साहाबो बानायनानै आंनो जों थाग्रा रुमावहानो होफैयो आरोना। ओमफ्राय ना दिनैनि भिडिअ'खौ, दिनैनि माने बे भिडिअ'आथ' मैयानिनो, मैया मोनानिनो। ओमफ्राय दायो आं भइस डाबिंल'सो खालामगासिनो दङ। ओमफ्राय मैया मोनानि क्लिपखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। स' नायलांदो बिदिब्ला। Hey, Tuyền, cái thật mà cái thật. Em ăn cứ à? Cái này, đây thôi. Không, dạo này không chặt đấy. Ăn cái này video đến nó thành mặt đúng. Nhưng mà video này là tôi rồi đó. Nó cho nên xin mình này. Không được. Bây giờ ăn hết. Cứ lo hết, là đó. Tôi có chơi rồi. Jawab terus. Jawab nih. Dayo tay mà sai lota gồm ra vậy. Oमफ्राय आं ओंखाम जाला होननानै उन्दुनासो दङमोन। माब्ला जे रुटि सावफैयो आं जाला होननासो उन्दुबायमोन होननानै। ओमफ्राय बे भिडिअ'खौथ' नोंथांमोना फुङावसो नुसिगोन ना? दायोथ' हर जाबाय नालाय, गाबोन फुङावसो नुसिगोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ। जादों बे आग्लायनायखौ गाबोन गुदुं खालामना जानो हागोन दे। इसिङाव दंबावो। माथो एसे बुरजा सावनांगौ? आं बुरजा जानो हाखायानो। मुलिजाया आं दा। गारामा सानायल' मुलि जायो नालाय। So, thank you so much बयनिसिमबो जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जोबजासिम माने ओरैनो ससे फिसा क्लिपसोमोन नालाय बियो। बोराया रुटि सुटि सावनानै आंनो सारप्राइज होबाय दायो मोनाब्लियाव। ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोंनि फिसा मोनसे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम। दायोथ' हरबो जाबाय, ओमफ्राय नै रुटिखौबो बोरायाबो जाजोबनो हालानो। ओमफ्राय सोरबा सासे आगै दै आं इनि कमेन्टखौ माने बिराद मा होनो
साननानै नायबाय आरो सासे आगैया होनदों मानो गुमैखौ बोराय बोराय होनबाय थायो गुमैया बोराय नङा बोराय होननो हामा होननानै होनदों ओमफ्राय आङो ओरैनोथ' न'आवहा माब्लाबाबो होना दै भिडिअआवसो आङो बेबायदि होनो ओमफ्राय न'आव माब्लाबाबो बेबायदि होनफेरा बोराय होना आरोना न'आव भिडिअआवसो आङो इदि होनो ओमफ्राय लिरो टाइटेलफोराव स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओमफ्राय नोंनिसिमबो थेंक इउ रुटि सावनानै आंखौ सारप्राइज होफैलायदों आं उन्दुबायसोमोन स' बाय बाय बयनिसिमबो